हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडियोनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, गिबि आपडेटआव दं नष्ट लरा इउट्युब चेनेलनि गेजेरजों बिथांमोननि 9थि खोन्दो रुम पार्टनार सुंद' सावथुनखौ बावैसो हगारनाय जाबाय। बे सावथुनाव बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां सिद्धार्थ बर'खौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोसेनो बे सावथुननि स्टोरी आरो डाइरेक्टखौ खालामदों बिथां शक्ति मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना जायफोर नायनो गोसो नष्ट लरा इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, मुंदांखा बर'नि रोजाबगिरि बिथां आनाया ब्रह्मआ थांनाय मैया गावनि चेनेलनि सिलभार प्ले बाटनखौ मोननो हाबाय। बिथाङा गावनि कमिउनिटि टेबनि गेजेरजों फोरमायहरदों। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, थांनाय साननैसो सान सिगांनिफ्रायनो बर' इउटुबारफोरनि गेजेराव दावराव दावसि जाबोलायबाय दंमोन। दिनैसिमबो बे दावराव दावसिनि गेजेरावनो दिनै प्रकाश नार्जारीखौ सोरबा गावथारनो हुमखि हरदों होननानै बिथां प्रकाश नार्जारीया गावनि कमिउनिटि टेबनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनानै फोरमायहरदों। बिथांखौ +7+98+00 स्काइप आस खालामग्रा आरो वाट्सएपनि गेजेरजों सोरबा गावथारनो नागिरदों एबा दम हरदों होननानै बिथाङा बुंदों। सासपेक्ट खालामनाय बायदिब्ला बनसु आरो BPFनि बागै बिथाङा एसे सासपेक्ट खालामदों। लोगोफोर, बिथाङा कमिउनिटि टेबाव मा लिरनानै होदों नोंथांमोना बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन।